So hey guys, welcome back again. Godan video गासैखौबो बराय हरनाय थाबाय लोगोसे गासैखौबो Heppy Bwisagu. All of you आंनि गासै लोगोफोरखौ Heppy Bwisagu जासि हरग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर. So मा होनो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ. So आंबो बाहाय फंनैसो माने बुंना होनायसै बेयाव भूमिका मुसाहारि गासैबो सिनायखायो बिथाङा माने YouTube चेनेलबो दङ 30+ नि आरो 35 ना इदि दङ आरोना. So नोंथांमोना नायबानो जाबाय मा होनो आं ससे क्लिप खिथिना होगोन जोंनि मा होनो क'क्राझारावहाय जिथुनिखि दा बावखुंग्रि हाजो गाखोगासिनो ना. स' बैसागोनि स' बेयावनो बिहा माबा मोनसे लोंना लाना स' इदि बुंदो आरोना. स' बेसां माने सैथो बा असैथो स' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप ससेखौ आं खिथिना होगोन. ओमफ्राय नोंथांमोना जुदि पुरा फुल भिडिअखौ नायनोबा आं टेग होनानै दोनगोन भूमिका मुसाहारि बिनि YouTube चेनेलाव पुरा टटेलि माने एक्सप्लर खालामना होदो आरोना. स' बियो स' आं खिथिना होगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय. स' आङो दा दुगैनोसो फैदो. स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय आं बेयाव दुगैनोसै आरोना. स' क्लिपखौ आं खिथिना होगोन आरोना. लोंना लानानै थाल गैया मानो खारखुमाखो बियो मानो खारखुमाखो बेनि गोरोन्थि नालाय बे खारखुमाना आंनि गोरोन्थि नङा आंनि गोरोन्थि नङा बेयाव मानो खारखुमादों बियो आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदोंमोन नामा आंखौ मानसिफोरा बिराद भिडिअ खालामदों आंखौ गाज्रि मोनसिगोन थेवबाबो आं गाज्रि नङा थेवबाबो आं गाज्रि नङा बे हौवानिसो गोरोन्थि ओमफ्राय आंखौ गाज्रि मोनसिगोन माखासे मानसिफोरा आंखौ पुलिसफोराबो हरदों हिनजाव पुलिसफोराबो हौवाफोराबो गिल्टि खालामदों बिसोरो आंखौ बिराद हरदों आं बे बिनानावनि थाखाय जेबो हेल्पखौनो होनो हायाखै होननानै साननानै लादों बिसोरो आं बिसोरनि मेगनाव नायनानै आं मिन्थिदों बिराद अनदों आंखौ फैनायावबो बिराद नायदों माखासे मानसिफोरा बहुद भिडिअ लादों आंखौसो गोरोन्थि सानसिगोन आंखौसो गोरोन्थि सानसिगोन नोंसोर आं मिन्थिखागौ ओमफ्राय आंनि गोरोन्थि नङा प्लिज रायजो राजाफोर आंनि गोरोन्थि नङा बेनिसो गोरोन्थि बिसोर सानै मानसिमोन बिसोर सानै मानसिखौ माने साजा होआबा आंखौ जेरै खालामदों आंनि लोगोफोरखौ बा सोरखौबा बिनानावफोरखौ सोरखौबाबो बिसोरो बेबायदिनो खालामगोन दस्रा मानसिफोराबो बेबायदिनो खालामगोन बिसोरो माने हासिनायाव नायखुमागोन आंखौ बिराद अनदों सयथिबो थेंक इउ थेवबाबो नोंखौ आं बिराद नागिरदोंमोन नों मिथिखागौ आंनि भिडिअखौ नों नायदों आं मिथिखागौ नों आंनि भिडिअखौ नायदों नों आंनि फलोवार्सफोर आं मिथिखागौ हासुनाय टाइमावनो नों होनखादोंमोन आंनि आब' आं नोंनि फलोवार्स आं नोंनि साबसक्राइबार आं नोंखौ बिराद मोजां मोनो नुवाखै नामा आगै आं मा खालामदों बेयाव मानो फैनांगौ थांदो थां दानो थां माबार होननानै बुंखादोंमोन आं थेवबाबो बे गथ'आ थाङाखै गथ'बो नङा बेयो आंनिफ्राय देरसिनसो मानो बिदि खालामखो बियो रायजोफोर नोंसोर सानदों सोरनि गोरोन्थि थेंक इउ माखासे मानसिफोरा मिन्थिगौ खिन्थु नोंसोर गाज्रि कमेन्ट हरबाबो जाया जानला मोनला साना हसिया नुवा मानसिया बिदि गाज्रि कमेन्ट हरबाबो जाया मिथिबाय आं बिराद गाबबोदों मिथिबाय आं बिराद माबादों पुलिसफोरानो गाबां जों लारायदों बिराद मोजां लारायदों आंखौ नागिरहैदोंमोन बे हौवाखौ थेवबाबो मोनाखै